खुलुमबाय लोगोफोर माबोरै दोङो गासैबो अखा बोथोर जोंनियाव दिनै सानथाम सानब्रै अखा हागासिनो दोङो नोंथांमोनावबो अखा हाबाय दोङो बायदि आं खोनानो मोनबाय दोङो गेजेर गेजेर अखा हालाय सान्दुं दुंलाय जायखिजाया आङो नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लाबोदो आरो भिडिअआ मा नोंथांमोना जोबजासिम नायबा मिथिगोन आसलते आङो मैयासो मबाइल नायबाय थानायाव मोनसे माने इखे मा होनो कन्टेन्ट जायखौ माने निउसाव जि वेबसाइटआव निउस दङ ना बै निउसाव आङो मोनदो आरो बेखौनो नोंथांमोनजों सावरायलायनो नागिरदों आरो बेयाव माने लिरनाय दंमोन किसुमान गुबुन हादोरनि लाइमोनफोरा जोंनि इन्डियानि सेंग्राफोरखौ लायनो जोबोद पसन्द जोंनि इन्डियायाव जुलि जानो थाखाय माने जोबोद फाग्लि आरो अबे हादोरा बा अबे हादोरनि लाइमोनफोरा बेफोरबायदि सानो नोंथांमोननो आङो बे भिडिअनि थ्रुयै खिन्थानो सानदों नोंथांमोना खोनासंलांबाय था आरो सोरबा जुदि लुगैमारोबाथाय नोंथांमोनाबो कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट खालामनानै बा नोंथांमोना भिजा एप्लाइ खालामना बै हादोराव थांनानै लाना फैनो हागोन गतिके भिडिअआ इन्टारेस्ट जागोन नोंथांमोना नायनानै ला मानोना आं मिसा बुङाखै बे गासै डिटेल्सआ बै आर्टिकेलाव लिरनाय दंमोन आरो बेखौनो आं नोंथांमोनजों सावरायलायदों बयनिख्रुइ सिगां आं नोंथांमोननो बुंनो सानो बांलादेशिफोरा जि लाइमोनफोर बिथांमोना लायनो जोंनि इन्डियानि सेंग्राफोरखौ जोबोद मोजां मोनो मानोना बांलादेशनि जि गरिब हादोर जेराव मोजाङै बोथिसे मोनजाया मोनलोङा नाथाय जोंनि इन्डियायाव बेफोरबायदि जोबोद खम आरो साननैसो सिगांसो नोंथांमोना मिथिदों जानो हागौ जोंनि इन्डियाया इक'नमियाव 4 नाम्बाराव दङ गासै वर्ल्डनि भितराव आरो सेकेन्ड नाम्बाराव दङ पाकिस्तान नोंथांमोना खोनानो मोनो जे पाकिस्ताननिफ्राय गथ' गथाय लानानैबो सोरबा इन्डियानि सेंग्राजों हाबा जाफैनाय आरो बेफोरबायदि गोबां दोङो जायखौ आङो नोंथांमोननो मोनसे खोन्थाबा भिडिअआ गोलाव जालांबाय थागोन गतिके आङो जास्ट हादोरनि मुंफोरखौ खोन्थानि आरो नोंथांमोननो मोननैसो एग्जाम्पलबो होलांगोन बिनि उनाव दोङो लेबनाननि जि लाइमोनफोरा जोबोद स्मार्ट खामानि दामानि बा बिथांमोना लेखा फराय जाथे जोबोद स्मार्ट आरो बै लेबनाननि लाइमोनफोराबो इन्डियायाव जुलि जानो नागिरो मानोना बै जायगायाव इमान माने मोजां मोना बिसोरो आरो इन्डियानि सेंग्राफोरनि सायाव मोनसे बिसा फोथायनाय थायो आरो मानोना इन्डियायाव नोंथांमोना मिथिगो सासेल' जुलि लानानै आरो बै सासेजोंनो थैजासिम मोनसे संसार जानायनि मोनसे सिमां नुयो सेंग्राफोरा आरो मोजां हिन्जाव मोनबाथाय मोजां अननाय हिन्जाव मोनबाथाय जेराव नांलाय खमलाय गैयै मोजाङै अनलायलायनानै संसारखौबो जाहोलाङो आरो लास्टाव आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों जाय हादोरनि प्राय 70% लाइमोनफोरानो इन्डियानि सेंग्रा नागिरो आरो बै हादोरा जाबाय रासिया नोंथांमोना खोनानानै आसरित मोनदों जानो हागौ रासियानि लाइमोनफोरा इन्डियायाव गोबां नोंथांमोना आङो फट'आव खोन्थिगोन बा नोंथांमोना नाय बे स्क्रिनाव एसेबां लाइमोनफोरानो जोंनि इन्डियानि सेंग्राफोरजों जुलि लादों आरो 70% लाइमोनफोरानो नागिरो जे इन्डियायाव जुलि जानो थाखाय जायखिजाया इनफरमेसनखौ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।